खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'हारिया गुबुनखौ रां जाख्ल'नायनि अजद खालामग्रा मुगानि थान्दै निउज पर्टेलनि सालायगिरि बिनन्जय नार्जारिखौ पुलिसा खाबाय मन्त्री इउजि ब्रह्म आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बाक्सायाव मोन 9 पाक्का लामानि अन्थाइ खाम्फा गायसनदों क'क्राझारनि हल्थुगावआव डिभिजननि सिङाव थानाय लावफारानि हाग्रायाव गोबां बेसेन गोसा दंफांफोरखौ हमदों दिनै गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालियाव बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि 5थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिदों हाबाफारियाव इएम रन्जित बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बुंदों लाइमोनफोरा हारि फोजौखांनायनि बिबान दं सिलापथारनि सेरं दिपायाव गंसे डाम्पार गारिनि सौख्रांनायाव माइजुलि बसुमतारि मुंनि सासे हिनजावसानि जिउ खहा बरपेटा र'डआव दिनै खुंगा 19थि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों बिटिआरनि सोलोंथाइ बिफान आरो बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसनआ ड्राग्स बाहायनायनि सायाव फरायसाफोरखौ सांग्रांथि होदों कोरोना महामारी खैफोदनिफ्राय मुलुगा उदां जाबाय बे गोनां बाथ्राखौ बुंदों WHOनि गाहाय सामलायगिरि दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन